ना बोननो नागिरदों दै ना बाल्थिं लाखालायदों मोनाबासो माइनासो जाबोगोन होस्टोब सैमाजों रोंगौ मोनजालै खेला 7टा 8टा बिजि थुजानांगौ आं बिजि होनबाथाय थोर थोर बोथोर मोनखायो दा थुजाखाया आङो लोगो नंगौ बयद' गियो दलहा दलिखालै जायगायानो गला गला जायगायावल' मोनफैसनखायो बोरसिया अबे आयु बिदिनो खनालाय गंसेल' जबानो गैला माथो बेलाय जगारा नै दोनखुमा लांलायनायसो बुस्थुआ हेल' गाइस दिनै नै ना बोनहैनो नागिरदों जों ना एकदम खायद'फ्रानो जेबो गैया लोंनायनि नै सानैया एकदम बाल्थिं लालायखादों गेबला गेबलानो मजा माइबारिसोलै ओमफ्राय मा बेनो नामा हाखरालाय बेयावनो मोनो खान्थ्रिया ओमफ्राय मा नों दुब्लियाव फन रायलायलाबायखो टावर बे माबा मोनसे जागोन ओइलाय बे दाब्राया जाया बे नैबे साबसिन जागोन ना ओइ बोरसिजों हायसि जागोनलै माला दं दं गोलावखालै दा खेंखायखायनो बिराद गोसो जानानै ना बोननो फैदों जों दिनै दुब्लि गेजेर गेजेर ओइ साथामा नुवाखै आइया लांगोरबाय आंथ' रोंखाया ओरैनो फैफानानै मोनजाबानो जाबाय नै दैया बेनो ओरै मोनगोन ना मोना आं फैफेराखै बोनलाबायथारबाय माथो बिसोरलाय बा बयद' गोलाव नायालाय बिराद दं ओमफ्राय मानो जायाथाय एफा ना दं नै आयु ओमफ्राय मासेबो अरा नै नाया नायलाय जापानि खावै गोजा बानायसो मोनखाबाय आंथ' नाखौनो जाखाला फाग्लालै मुसजों खेनसेयावबानो नोगोद मोनखागोन बिरादनो ओमफ्राय ना बोननाया नोंना बिदि जाबाय गैया ना बोनग्राफ्रा नै नायानो अरा बयद' एफा ना दङ दैया नैबे फिसायावनो नोगोद ना दङ नैयाव जापानि खावै गोजा मोरै मोरै बारलाबायो नाया होद मागुरबो दंलै दिन्दौ मागुर नङा माबा दङ सिंगि होद होनबा हाबलालां दिनै नाखौ नुखायो दे जाया जाबाय रब्रा मन होदो दा बगासिनो होदो बेलाय होदो होनबाय नै आसोला थल्ल' गला खुगाया गालादालाय खुगाया हायसिबोखादों माथाम होबायलै इयो दे नोंनि सायावनोसै आंनि सायाव ना जाबाय दे बाथोनबाबो जायोलै नै गावजागोन खेला लेवरा देन्जार साखायो जोंसारखौसो बख'नांगौलै जोंसारा हाबसोबायसो लेवरा बख'आथ' दाङालै गैया दहायनो खेला दारि नुखादां बुथारखादोलै बारबा हा सिंगि अरनो
खेला हाबजाबाथाय डेन्जार माबा जागोन सिंगियाबो